শ্ৰদ্ধাৰ অসমবাসী ৰাইজ আমাৰ চৰকাৰে কাৰ্যভাৰ গ্ৰহণ কৰা দিন ধৰি সমাজৰ বিশেষকৈ দাৰিদ্ৰ সীমাৰেখাৰ তলৰ জনসাধাৰণৰ কল্যাণৰ হকে বিভিন্ন গুৰুত্বপূৰ্ণ কাৰ্যব্যৱস্থা গ্ৰহণ কৰি আহিছে। ইয়াৰ অংশ হিচাপে অসম চৰকাৰৰ খাদ্য আৰু অসামৰিক যোগান বিভাগৰ দ্বাৰা জাৰি কৰা ৰেচন কাৰ্ডৰ জৰিয়তে আৰ্থিকভাৱে অনগ্ৰসৰ জনগণে অত্যাৱশ্যকীয় সামগ্ৰী সুলভ মূল্যত লাভ কৰি আহিছে। উল্লেখযোগ্য কথাটো হ'ল ৰেচন কাৰ্ড থকা বহু পৰিয়ালে পৰৱৰ্তী পৰ্যায়ত অৰ্থনৈতিক সচ্ছলতাৰ মুখ দেখিছে। সেইসকলৰ মাজৰ বহুজন মানৱদৰদী লোকে আমি জনোৱা আহ্বানৰ প্ৰতি সঁহাৰি আগবঢ়াই ইতিমধ্যে নিজৰ নিজৰ ৰেচন কাৰ্ডসমূহ আৰ্থিকভাৱে অনগ্ৰসৰ লোকসকলৰ স্বাৰ্থত পৰিহাৰ কৰিছে। এয়া আমাৰ বাবে সুখৰ কথা। তেখেতসকললৈ মই আন্তৰিক ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰ্থিকভাৱে সচ্ছল ৰেচন কাৰ্ড প্ৰাপ্ত যিসকল লোকে এতিয়াও নিজৰ ৰেচন কাৰ্ড পৰিহাৰ কৰা নাই তেখেতসকললৈ মোৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আহক আমি সকলোৱে মহানুভৱতাৰ পৰিচয় দাঙি ধৰি নিজৰ নিজৰ ৰেচন কাৰ্ডসমূহ সমাজৰ দুৰ্বল নিঃস্বজনৰ স্বাৰ্থত উভতাই দিওঁ। আহক এই মানৱীয় প্ৰয়াসক এটা মহৎ আন্দোলনলৈ ৰূপান্তৰ কৰা আমি একোজন সুন্দৰৰ পূজাৰী হওঁ। এই পটভূমিত মই স্মৰণ কৰিব খোজো আনন্দ চন্দ্ৰ আগৰৱালাৰ সেই পংক্তি য'ত মানৱীয় প্ৰমূল্যবোধৰ প্ৰতিফলন ঘটাই তেওঁ কৈছে, গাই গোটা পেটে ভঁৰাল নহবা লোকৰ দুখলৈ চোৱা, মানুহৰ সেৱা মানুহৰ পূজা পবিত্ৰ বৰত লোৱা। আহক আমি কবিতাৰ সেই মৰ্মবাণীক উপলব্ধ কৰোঁ। বহুত বহুত ধন্যবাদ। दा माखासे समाजाव जों मेगनजों नुयै जेंनाफ्रा सानफ्रोमबो जायो आरो बैफोरनिफ्राय समाजखौ उदां खालामनांगौबा जोङो माखासे गोदान गोदान खामानि मावनांगौ जायो आरो दा बिनिखायनो जों गावबुराफोरनो मबाइल होनाय बेबस्था खालामदों आरो फैगौ बोसोरनि उनाव मोनफ्रोमबो गावबुरानि न'खराव जोङो कम्पिउटार आरो इन्टारनेटनि बेबस्था खालामगोन जायनि गेजेरजों गामिनि गुबुन गुबुन जेंना सोरबा एडमिशन लानाय सोरबा टिकेट दाननाय बायदिसिनाफोरखौ गामियावनो रायजो राजाफ्रा फ्रिलि बिथांमोना बे सापर्टखौ लानो हागोन। गुबैयै मोनसे नवोदय जात्रा आलायारन आगान सुरनाय मोनसे लादों जोङो। बिनि गेजेरजों गोदान बिटिआरआव जोङो माखासे सोलायनाय लाबोनो थाखाय रांखान्थि सोलोंथाइ बिथिङाव जोङो थांखि लादों आरो फैगौ सेप्तेम्बरनि 1 अक्ट'निफ्राय अक्ट'बरनि 2 अक्ट'सिम जोंनि इएम जिएम एमसिएलए एमएलए गासैबो गरिब मानसिफोरनि न'खराव थांगोन आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ जि हायो जायगायावनो सुस्रांगोन आरो हायिफोरखौ जोङो उनाव सुस्रांनायनि लामा बरनगोन। 1 नम्बर 2 नम्बर अक्ट'बर मासाव जोंनि सरकारनि मानसिफ्रा आबादारिफोरनि न' थांगोन, आबादारिफोरजों रायलायगोन। नभेम्बर मासाव आइजोफोरजों रायलायगोन, जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजागोन आरो डिसेम्बर मासाव सोलोंथाइ फसंथानफ्राव थांनानै फोरोंगिरि आरो फरायसाफोरजों रायलायनानै गार्जेनफोरजों सोलोंथाइनि जेंनाखौ सुस्रांनानै गोग्गो सोलोंथाइ लाबोनो थाखाय नाजागोन आरो जानुवारि मासनिफ्राय गुबुन गुबुन हाबाफारि बेबायदि लालांबाय थागोन आरो जोङो दायो सानसेयाव 1 लाख किल' अमा जोङो जाहाथे बेदर बाहेराव हरनो हायो बेनि मोनसे आसनि बानायदों। 50,000 लिटार गाइखेर जोङो हरनो हायो। बेजों लोगोसे कमसे कम जोङो 50,000 किल' माने दाउ बेदर बेबायदिनो बोरमा बायदिसिना जोंनिफ्राय प्रडाक्ट खालामनायनि जों माखासे आसनि लादों आरो बेखौ देग्लायनिफ्रायनो जोङो जागायजेनगोन। बेनि खोथा नङा, बे जिल्ला बिटिसि जादों बै समनिफ्रायनो दाबि खालामदों, नाथाय बे दाबि खालामनाय बायदि रावबो मोननो हानाय नङा। सुक्तियाव लिरनाय दङ बर' आफादफ्रा लुबैनाय बायदिसो दाननो आरो सोनो हागोन होननानै नैबे समाव फैगासिनो दङ आरो गासैबो थिगानो थायोब्ला जेबो जेंना जायाब्ला बर' माहारिया लुबैनाय बायदि जोंनि सानजानि सिमाया जे अरगोन बेयो रोखा जाबाय।